गिबि गिबियावनो जोङो जोंनि गामियारि रादाब बुथुमग्रा जों बेनिफ्राय जों नोंथांखौ जों गिबि गिबियावनो बरायग्रोबाय खुलुमबाय। आच्छा नोंथांनि बे जों गिबि गिबियावनो नोंथांनि मुंखौ जों सोंनो नागिरदों। नोंथांनि मुङा फंबायनि मुङा मा दायो? आंनि मुङा मुस्रि पंकज बर'। गामि आंनि गामिनि मुङा जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि खासेसुबा गामियाव। आच्छा जोङो दा नोंथाङा बबे स्कुलाव बा बबे फरायसालियाव फरायदोंमोन? आं खाग्राबारि UN एकाडेमियावनो फरायदोंमोन आरो बेनिफ्रायनो मेट्रिक आनजादखौ लिरबाय। दा आथिखालाव नोंथाङा जे सेथि मासि आवग्रिनो हादों होनना बुंदों, नोंथाङा बेसेबां माने घन्टा फरायदोंमोन? आं माब्लाबा हरसेमानि फरायदोंमोन आरो माब्लाबा 3 घन्टा 4 घन्टाल' उन्दुदोंमोन। बिदिनो खस्थ' खालामना फरायदोंमोन। थ' बेखिनि खस्थ' खालामनायनि उनाव नोंथाङा गासै माने मार्कखौ बेसेबां मोननो हादों? आं लुबैनाय बायदि मार्क मोनजाया, थेवबो स्टार मोनबाय, 76 जौखोन्दो मोनबाय। आरो बेयावनो लेटार गांब्रै मोनदों। बड'आव 82 जौखोन्दो नाम्बार मोनदों, इंलिसाव 83, मेथामेटिक्सआव 64, साइन्सआव 69, ससियेल साइन्सआव 80, हिन्दीआव 82 नाम्बार मोनदों। थ' नोंथाङा जोबोद मोजां मोनसे नाम्बारखौ लानो हादों। थ' जोङो जिहेथु नोंथाङा जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेराव नोंथाङा मोननो हाबाय, सेथि मासि आवग्रिनो हाबाय। थ' नोंथांनि बे फरायनाय समाव नोंनि आइ आफाफोरा बेसेबां नोंखौ सहाय होनो हादोंमोन? आइ आफाया आंखौ गोबां फरायनायाव खस्थ' खालामफादों। हरावबो बिसोर आंजों खस्थ' खालामफादों। बिसोर फरायनायाव साहा फुदुंना होदों, बायदि गोबां हेफाजाब होदों। टिउसन लानायफ्रावबो थाखा फैसाफोरखौ हरबाय थादों, बिदिनो गोबां हेफाजाब होदों आरो। दा बेनि गेजेरावबो नोंथाङा जेनेबा जिहेथु जथेस्थ' माने नोंथांखौ सहाय होनाय गेजेरावबो नों मालाबा माने फिल खालामो नामा जे नोङो उसुबिदायाव गोलैदों होननानै? आं बिदि उसुबिदायाव गोलैगोन होनना जेबो सानाखै। आच्छा नोंथाङा दायो जिखिनिथ' नोंहा सेथि मासि आवग्रिनो हाबाय, दायो नोङो बबे कलेजाव एडमिसन लानो सानदों? आं टंलानि अरुण'दय जुनियर कलेजाव एडमिसन लागोन होनना सानदों। बबे आयदायाव लानो सानदों? आं साइन्स स्ट्रिमाव लागोन होनना सानदों। थ' नोंथाङा मोनसे साइन्सखौ नोंथाङा सायख'नानै लाबाय। थ' साइन्स लायोबा नोंथाङा जोंनो फोरमायनो हागोन नामा जे साइन्स लानानै नोंथाङा इयुनावहाय मा जानो सानदों? आं साइन्स लाखांनायनि उनाव इन्जिनियार फरायगोन होननानै सानदों। थ' जोङो जोबथियाव मोनसे सोंलु सोंनो नागिरदों जे नोंथाङा जे गावनि मोनसे मोनदांथि एक्सपिरियेन्स, बे नोङो जेसेबां माने फरायबाय, बे फरायनायनि गेजेरजों नों साक्सेस जानो हाबाय, बे साक्सेसखौ नोंथाङा नोंनि ओनसोलनो बा नेक्स्ट जेनेरेसननो नों मा मेसेज होनो सानदों? आं गामियारि समाजफोरखौ जौगाखांहोनो थाखाय सानदों आरो आंनि फंबाय बिनानावफोरखौ आं बाङाय देरबाथाय बोसोन होनो सानदों फरायनायनि सायाव, गामिखौ जौगानायनि सायाव। थ' साबायखर थाबाय। जोङो नोंथांनिफ्राय जोङो जिखिनि जोङो खौरांखौ मोननो हाबाय, जों गोजोननाय फोरमायबाय। इयुनाव जाहाथे नोंनि फरायनायाव मोजाङै मोजां आरोबाव नोंथाङा गोब्राब नाजानायनि गेजेरजों नोंथाङा सासे मोजां सुबुं सम्पद जानानै जाहाथे फैयो, जों बेखौ जोङो जोङो नैबे खाग्राबारि हालामनि सिङाव थानाय मुस्रि माधब बर'नि सासेल' फिसा बिथां पंकज बर'नि न'खराव जों फैदों दिनै। बिथांनि गासै जोङो रिपर्टखौ दासो जों लानो हाबाय आरो जों जोबोद गोजोननाय फोरमायदों। बिथाङा इयुनाव मोनसे थांखि लानानै जिहेथु गोसो होसारनानै फरायदोंमोन आरो बिथाङा दिनै खाग्राबारि UN एकाडेमिनिफ्राय सेथि मासियाव आवग्रिनो हादों। बिथांनि गासै मार्कआ जादों 460 आरो बिथांनि जिथु पार्सेन्ट, बे पार्सेन्टआ जाहैबाय 76.66 जौखोन्दो आरो बिथाङा खोब मोजां मोनसे रिजाल्ट मोनदों होननानै जोङो गोजोननाय फोरमायदों ओनसोलनि थाखाय आरो समाजनि थाखाय आरो हारिनि थाखाय।
थ' जोङो नैबे समावहाय जोङो जिहेथु जोंनि खोब माने जोङो गोग्लैसोनाय ओनसोलनिफ्रायबो जे जोङो सासे मोजां थांखि गोनां जोङो सासे सुबुं बा फरायसा जों मोननो हादों। बिथाङा इयुनावहाय सासे इन्जिनियार महरै जानानै फैगोन जों बेखौ जों मिजिंथिदों आरो बिथांनि बियो थांखि। आरो आथिखालाव बिथाङा ओनसोलनि मोनसे साननाय दङ हिसाबै समाजखौ मोनसे जौगाथाय मोजां सोलोंथाइ लानायाव बा लाहोनायाव आंनिफ्रायबो गोहोम थागोन बेखौ बिथाङा फोरमायथिदों। आरो जिहेथु आथिखालाव जोंनि फरायसाफोरनो जोङो माखासे बिथाङा मेसेज होलांदों इयुनावहाय माने साफ्रोमबो फरायसाफ्रा माने समखौ नेयालासिनो माने गावनि जि माने फरायनाय बा हाबाफारिखौ लांनो थाखाय समनि बिदि माने थांखि बा माने थि मोनसे रोखोमनि खानाय थाया। बयखौबो जाहाथे फरायनायाव बांसिनै गोसो होनो थाखाय बिथाङा खावलायदों। जोङो बे मेसेजनि थाखाय होनायनि थाखाय जोङो जोंनि गामियारि रादाब बुथुमगिरिनिफ्राय जोङो बिथांखौ साबायखर जासिनाय थाबाय। थ' जोबनायाव आं जोंनि गामियारि रादाबनिफ्राय जोङो दिनैनि बे रादाब बुथुमनाय जों बेखिनियावनो जोङो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।